खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी दिनै 16थि गायसनथाइ सान फालिदों लोरगित थियेटार ग्रुपआ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सजों नांजाबनाय सान्दामारि लोरगित थियेटार ग्रुपनि मावखुलियाव दिनै 16थि गायसनथाइ सान फालिनायजों लोगोसे लोरगित थियेटार ग्रुपआव मोसाखावरि फरायसा फरायसुलिफोरखौ 2025 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव लोरगित थियेटार ग्रुपनि आफादगिरि सोमदोन ब्रह्मआ फिरफिलाखौ बिरहोयो आरो रुंसारि महरगिरिफोरखौ गोसोखांनानै बिबार मान बावो। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी आरो बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिकास मोसाहारिया आलासि महरै नुजाथिनायजों लोगोसे 2025 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायो। लोरगित थियेटार ग्रुपनि आफादगिरि सोमदोन ब्रह्म आरो लोरगित थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मआ हाबाफारिनि सोमोन्दै खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथाङा खोनासंना लादो। दिनै नैबे क'क्राझार सान्दामारियाव थानाय लोरगित थियेटार ग्रुप बे हारिमु बिथिङाव बिथांमोनहा खामानि मावो। बिथांमोननि दिनै जे लोरगित थियेटार ग्रुपनि 16थि गायसनथाइ सान बे गायसनथाइ सानजों बिथांमोनहा सानसेनि हाबाफारि लाखिनानै जे गोबां हाबाफारि लानानै दिनै बेखौ बिथांमोनहा गाजा गोमजायै फालिदों आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो दिनै बिथांमोननि जे मोसाखावरि एबा रिंगु दामसा आरो महरगिरि बिथांमोननि गेजेराव देग्लाय मेट्रिक आनजाद उथ्रिनानै आरो हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिनानै जाफुंसार जानो हानाय फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि महरै बिथांमोनहा खावलायनानै लाबोदों। बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावग्रोबाय। दिनै लोरगित थियेटार ग्रुपआ जे 16 बोसोर जाफैबाय जाय उद्देश्य जाय थांखिखौ लानानै बिथांमोनहा 16 बोसोर सिगां जोनोम मोनदोंमोन एबा गायसनदोंमोन बे उद्देश्य एबा बिथांमोननि थांखि बायदियैनो बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ। बिथांमोननि थांखियानो जाहैबाय जे लोरगित थियेटार ग्रुपनि गेजेरजों बर'नि जे हारिमुखौ फोजाखांनाय फोजौनाय फोसावनाय बे थांखिजों बिथांमोनहा लोरगित थियेटार ग्रुपखौ जोनोम होदों। बेबायदियैनो बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ। जोंनि दोरोङारि बर'नि हारिमु जेरै मोसानाय दामनाय देनाय खननाय आरो जोंनि माखासे जे बर'नि गेजेराव गोबां गोमालांनाय जे हारिमु जेरै जोंनि गेजेराव फावथाय ड्रामा आरो जोंनि गेजेराव जात्रा गान बेफोर बिथिङावबो बिथांमोनहा खामानि मावनानै जोंनि हारिमुखौ जौगाखांनायाव खामानि मावबोदों आरो बिथांमोनहा दिनैबो खामानि मावगासिनो दङ। बेनि थाखायनो आङो दिनै बिथांमोननिसिम साबायखर बावनो लुगैदों जे बिथांमोनहा 16 बोसोर बैसो जाफैबाय आरो बे बैसो जानायजों लोगोसे बिथांमोनहा जेबायदि खामानि मावबोबाय बे बर' माहारियाव बा जोंनि गेजेराव बिथांमोनहा हारिमुखौ जौगाहोनायाव बा हारिमुखौ लाखिनायाव बिथांमोननि बिहोमाया गोबांथार बुंनानै फोजोबनो हाया आरो बिथांमोनहा दिनैसिमबो गुबुन गुबुन ओनसोलाव थांनानै जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय खननाय बेफोरखौ गुबुन गुबुन भारतनि गेजेराव गुबुन गुबुन रायजोआव बिथांमोनहा दिन्थिफुंहैनानै जोंनि जे समायना रमायना हारिमुखौ बिथांमोनहा लाखिबोगासिनो फोसावबोगासिनो दङ। बेनि थाखायनो आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरखौ बावो। लोरगित थियेटार ग्रुपआ ओरैनो समाजारि बिथिङावबो माखासे जेनेबा जोंनि समाजारि बिथिङाव सावस्रियारि बिथिङाव मिथिंगायारि बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङाव जोङो माखासे सांग्रांथि एवारनेस केम्पेइनफोरखौ जों खालामबोदों। जोंनि सिभिक सेन्सनि सायाव जेनेबा भटारनि कनसियासनेसनि सायाव बेफोरबायदि माखासे ड्राग्सनि
निफ्राय जों माबोरै गोजानाव थानांगौ, एड्सनिफ्राय जों माबोरै गोजानाव थानांगौ, बेफोरनि फारसे जोङो ड्रामा जेनेबा स्ट्रिट प्ले महरैयानो जा, माखासे थुनफावथाय महरैनो जा, जोङो सांग्रांथि समाजाव सांग्रांथि लाबोनो थाखाय माखासे हाबाफारिफोरखौ जोङो मावबोबाय थानाय जादों। दा बेजों लोगोसेनो नोंथांमोन सोंनाय बायदिनो जेनेबा जोङो जोंनि बे हारिमुखौ फोथांनायजों लोगोसे जोंनि बेहाय नांफानाय माखासे रिंगु दामसा महरगिरि आरो फावथायगिरि बिथांमोना जोंनि जेरै जौगाफुनाय फरायफुनाय जिहेतुके सोरबा सोरबा मोजां नम्बर लानानै बा मेट्रिक परिखा, मेट्रिक आनजाद, बेनिफ्राय हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिदों, बिथांमोनखौ जोङो थुलुंगा महरै जोंनि बे दिनैनि बे गोथार सानाव गांसे आर'नाइ आरो गांसे बिजाब होनानै जोङो बरायदों। जोंनि आखायाव गोबां जोंहा बेबायदि होनो हानाय जों थुबिल गैया, बेनि थाखायनो जोङो थुलुंगा महरै आर'नाइ गांसे एबा गांसे बिजाबजों जोङो बिथांमोनखौ बरायना लादों। बिनि थांखियानो जाहैबाय जोङो इयुन जोलैफोरखौ माबोरै जोङो थुलुंगा होनो, बिसोरखौ जोङो माबोरै सासे सुबुं दोहोन दाफुंनो, बे जाबाय जोंनि थांखि। आरो बे थांखिखौ लानानै जोङो नोजोर बोनानै जोङो दिनै बे जोंनि इयुन जोलैफोरखौ मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिनाय बेफोर फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा महरै बरायनानै लायो। आरो जोङो मिजिंथिदों जोंनि बे हाबाफारिया जोंनि उन्दै उन्दै बिसोरनिफ्राय उन्दै उन्दै जा जौगाबोबाय थानाय माखासे फरायसाफोर दङ, बिसोरखौ थारैनो माने थुलुंगा होगोन आरो मा होनना बुङो, जों बिसोरखौ गोजौआव जौगालांनायाव हयथ' जोङो हेफाजाब होनो हागोन। जोंनि ओमफ्राय बेजों लोगोसे जों दिनै जोंनि मिथिंगाखौ मिथिंगानि आबहावाखौ जोङो समानथाय एबा बेलेन्सआव लाखिनो थाखाय जोङो लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय जोंनि नैबे खाथियावनो नांजाबना थानाय सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म कमप्लेक्स, बेवहाय जोङो बिफां फुलिफोर गायदों। आरो बड'फा इउ एन ब्रह्म कालचार कमप्लेक्सआवबो जों माखासे बिफां फुलिफोर गायदों। जोंनि थांखियानो जाहैबाय मा, जे मिथिंगाया थायोब्लासो जों सुबुं माहारिया थागोन। बेनिखायनो जोङो मिथिंगाखौबो हारिनि हारिमुजों लोगोसे आसार खान्थिजों लोगोसे मिथिंगाखौबो जोङो गोजोर आरो आबुङै जों लाखिनो नांगोन। बेनिखायनो जोङो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौबो जोङो दिनैनि सानाव लाफानाय जादों। बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोसे दासिमबो जोंनि गोदान बोसोर बैसागुआ जोबनानै थाङाखै। बे असिलायावनो आङो लोरगि थियेटार ग्रुपनि आफादगिरि जानानै गोदान बोसोरनि गासैबो खोनासंगिरि आरो नायगिरि बिथांमोननिसिम लोरगि न'खरनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ बावहरबाय। दिनै जोंहा 10 मे थांनाय 2009 मायथाइनि दिनैनि बे गोथार सान 10 मेआवनो जोङो क'क्राझारनि बिद्यापिट स्कुलाव माखासे हारिमुवारिखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ लानानै जोंनि बै समनि छत्तीसगढ़नि खैरागढ़ इन्दिरा कला संगीत बिश्वविद्यालयआव फरायनानै पास आउट जाबोनाय फारियै जोंहा केशव मोसाहारि, सन्जीब कुमार ब्रह्म, जयन्त नार्जारि बिथांमोनहा, ओमफ्राय मिजिंमोन। दा बिथांमोना जोंनि बे फावथाय फारसे माखासे गोनांथि जानाय मोनसे बिथिंखौ नोजोर बोनानै लोरगि थियेटार ग्रुप एबा लोरगि फावथाय हान्जाखौ दाफुंनानै लानाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो दिनै 16 बोसोर बैसो जोंहा लोरगिया आबुं जाबाय। आरो बे 16 बोसोराव जोङो गोबां सौदाव सौसिनि गेजेरजों आरो आंखालफोरनि गेजेरजोंब्लाबो सौसिबोनानै दिनै जोंनि लोरगि थियेटार ग्रुपआ एसे मोजां लामायाव फैदों। आरो बे समाव जोङो जोंनि बे माहारिनि माखासे बिथिंफोराव सांग्रांथि लाबोनो थाखाय आरो गोग्लैसोनानै थानाय फावथाय बिथिङाव सांग्रांथि लाबोनो थाखाय आरो जौगानाय लाबोनो थाखाय जोङो लोरगि थियेटार ग्रुपआ जिउयै माहामै नाजादों। बिनि बिदिन्थियानो जाहैबाय जोङो
जोंनि जारिमिनारि राजा इरागदाव बे राजा इरागदावखौ जोङो सोलोंनानै मुम्बाइ बायदि भारतनि मुम्बाइ बायदि नोगोराव दिन्थिफुंहैदों लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय बेनिफ्राय माखासे बेफोरबायदिनो जोंनि माहारिजों सोमोन्दो गोनां नायजाबफोरखौ जोङो आसामनि दाब दाब जायगायाव आरो भारतनि गुबुन गुबुन रायजोफ्राव दिन्थिफुंहैनानै जोंनि हारिमुखौ फोजौनो आरो फोगोमनो नाजाबोदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।